खुलुमबाय। आं दिनै जेएसपि 5365 चेनेलनिजों मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आं गौरां पार्कनि माखासे समायना नुथायफोरखौ बावहाय फोरमायनो नाजानाय जादों आरो गौरां पार्कनि साखाथियाव थानाय फाटारमारि गामिनि जोंसार क्लाबा जाबायदि गोलोमदै फसरनायनि जोहै बे गौरां पार्कनि सिगांनि महर मुस्रिनिख्रुइ आथिखालाव जा समायनासिन खालामदों, बावहाय गौरां पार्कनि साखाथियावनो फाटारमारि जोंमा क्लाबनि बानजायनायाव आथिखालाव गौरां पार्कनि माखासे नुथायफ्रा जोबोद समायना जादों। बे नुथायफोरखौ आं जेएसपिएस 5365 चेनेलनि जोहै आं फोरमायनो नाजानाय जादों। आंबो जों फाटारमारि जोंसार क्लाबनि फंबाय सानैखौ लोगो मोन्दों आरो फंबायमोनखौ आं साखाथियाव आखि आखि लानानै दिनैनि बे जेएसपिएस 5365 चेनेलनि गोदान कन्टेन्टखौ आं नोंथांमोननिसिम फोरमायदों। दा जोङो खोब दुखुनांथावनि खोथा, जों बिथांमोननि आफादगिरि नेहाथारिफोरखौ इनफरमेसन हरनानै फैयोब्ला बिथांमोननि डिटेलखौ जों होनो हागौमोन। नाथाय बिथांमोनखौ जोङो डिउ टाइमाव फैनानै लोगो हमफैनो हायाखिसै, जायनि जाउनाव जोङो बे फाटारमारि जोंमा क्लाबा बे गौरां पार्कखौ मानो एफाबां मानि समायना खालामनानै आरो बेनि गेजेरजों माखासे रिभिनिउ कालेक्सन खालामनानै फाटारमारि जोंमा क्लाबखौ गोजौ जांख्लायाव दैखांनो बिथांमोना दिनै नाजालांगासिनो दं। आरो बावहाय जों मिजिंथियो, जेएसपि 5365 चेनेलजै बिथांमोना फैगौ बुब्लियाव माखासे गाइडलाइन, रुल एन्ड रेगुलेसन खालामनानै माखासे पार्टआव हाबफैनाय सेंग्रा सिख्ला, जायफ्रा 18 बोसोरनि उन्दै बा जायफ्रा माखासे सिनारिफोरखौ जों नुनो मोनो, आथिखालनि मुगायाव इनफरमेसन टेक्न'लजिनि जुग, बे जुगाव जाबादि मानसिफ्रा फरायनाय लिरनाय बायदिसिनायाव जों गोसो होनांगौमोन, बे बुब्लियाव जोङो माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो गौरां पार्कआव थांनानै ओरैनो बेरायलाबायनाय आरो माखासे लाब ग्रसनि थाखाय बिथांमोना फैनाय बादि नुदों। नंगौ, मानसिनो जिरायनो थाखाय, रंजानो थाखाय मोनसे गोजोन जायगानि गोनांथि। गुबुन पार्कफोरनि रुजुनायाव गौरां पार्कनि जिथु समायना नुथाय, बियो जोबोर समायना। बेखौ नोंथांमोना जेएसपि 5365नि स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोना नुलांबाय थानो मोनगोन। जों मिजिंथियो, फैगौ बुब्लियाव फाटारमारि जोंमा क्लाबा बेवहाय माखासे रुल एन्ड रेगुलेसन गाइडलाइन होनानै बेवहाय फैनाय माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ माखासे जि समाजखान्थि, जोंनि समाजखान्थि रुल एन्ड रेगुलेसन माखासेखौ सिफायनानै जे गौरां पार्कआव बेरायोब्ला बिनि सायाव गोख्रों नोजोर होनाय जागोन। बेफोरबायदि लानानै बिथांमोना माखासे सेक्सननि मेगन गुनु एबा फरायनो हानाय मानसिफ्रा बेफोर सोदोबखौ नुनानै बिथांमोना सांग्रां जानो हागोन आरो बेरायनायाव बिदा बिनानावफोर बादि थानानै बिथांमोना बेरायनानै थांगोन होननानै जों मिजिं लानो हायो। आरो जाहाथे बे गौरां पार्कआव बेफोरबायदि फैनानै सोरनिबा फिसाजो, सोरनिबा फिसालाया बेबायदि फैनानै बेफोराव गाज्रि थासारि जानानै गौरां पार्कनि जि समायना बा गौरां पार्कखौ नर्थ इस्टार्न रिजनाव बिथांमोना जेरै समायना मोनसे पिकनिक स्पट बा बेरायनायनि मोनसे पार्क महरै बिथांमोना दैदेनलांनानै बिटिआरनि गेजेरावनो क'क्राझारखौ समायना खालामनायनि हाबाफारिखौ बिथांमोना जा लादों, बे जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना खोथा। बिनि थाखायनो जोङो जेएसपि 5365 चेनेल जोहै जोङो बिथांमोननि क्लाबखौ जों बाख्नायनांगोन। आरो फैगौ बुब्लियाव बे क्लाबनि जोहै बे ओनसोलनि माखासे जाखांफुनाय फरायसा लाइमोनफोरनि जोहै बिथांमोना स्कलारशिप सिस्टेम आरो गोरों गोरों गथ'फोरनो बोसोराव माबा मोनसे अनसुंथाइ होनानै, सोरखौबा गोरिब न'खरनो फरायनो जुदि बोसोराव सासे सानै होनानै बेनि मोननाय माखासे रिभिनिउफोरखौबो एसे समाज जौगानाय खामानियाव बाहायोब्ला बे ओनसोलाव बे गौरां पार्कखौ जोथोन लाग्रा क्लाबा आरो गोजौ जांख्लायाव थांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। फाटारमारि जोंमा क्लाबा नि जि हाबाफारि लादों, बे खोब बाख्नायथावना खोथा। बिथांमोना जेरै बे स्टेजसिम जाबादि बिथांमोना डेक'रेसन खालामदों, बिफां लाइफां गायदों आरो पार्किंनि माखासे गारि मथर लाखिनानै बावहाय जिरायनो सुबिदा आरो माखासे मानि सलार सिस्टेम होनानै हर जानाय लोगो लोगो बेवहाय हाथरखिफोर बादि कारेन्टफ्रा जोंनानै जोबोद समायना नुथाय खालामो। नाथाय बिथांमोना थेवब्लाबो बे पार्कआव हाबनाय आरो ओंखारनायनि माखासे समखौ खाना होदों। बेखिनि समाव नोंथांमोना बे गौरां पार्कखौ नायनो हागोन। बेवहाय लाइभ बर्ड दं, नोंथांमोना फट' शुट खालामनो हागोन, सुंद' फिल्मनो हागोन। बेबायदिनो गोबां नोंथांमोना बेवहाय सावथुन खालामनो हानायनिबो खाबु दं। बाराखौ जोङो बे गौरां पार्कनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो साना। नोंथांमोना मिथिखागौ, जोंनि बिटिआर रिजननि राजथावनि क'क्राझाराव फैनानै गोबाङानो गौरां पार्कखौ नायबाय। थेवब्लाबो गोदोनि गौरां पार्क आरो दानि गौरां पार्कजों गोबां फाराग दं होननानै आं मिजिंथियो। दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनाय। गोजोन्थों।